खुलुमबाय रादाबगिरि आं बेहाय मैना फुख्रि तीर्थ सानाव फैनाया 2016 बैसागोनि 1 थारिखै फैदोंमोन आं दिनै आं फैयै 3-4 बोसोराव आगान सुरबाय दं बेहाय मैना फुख्रिया आं फैयै आवगायनो तीर्थ सानखा बेखौ रुबोदोंमोन 2006 निफ्राय आं मिथिनाय बायदिब्ला दायो 2000 निफ्राय बेखौ रुबोनानै दिनै फैयै बेसिम मोनफैदों दा नोंथांमोना जेरै बैसांदों बेसिम मोनफैदों दा आं फैनायनि आवगाय बिब्दि जाफुंथारनाय नङामोन मन्दिरा आदुरामोन आं फैनायनिफ्राय आं खादों होननानै बुङाखै आं नुनायाव दिनै बुंनांगौ नुबाय बिखौ आं एसे मोजां मोनबाय आरो आं फैजेननायाव जेरै जायगाफोरखौ एसे टेक नुफैदोंमोन दा आं एसे अलप बखर बिटिआव आं नुफैनाय बायसा मोनदों आरो मानसिफोरनि फैनाय रायजो राजाफोरनि भक्तफोरनि गोसोफोरखौ आंनिहाय गोथार मोनदों मानसिफोरनि गोसोफ्रा गोथार भगबाननि प्रति खोब बिसार दं बेनिखायनो मैना फुख्रिया जुग जुगान्त पृथिबिया जेसे दिन जिरायना थायो एसे दिन जिरायना थाथों होननानै आं मैना फुख्रिखौ आसा खालामदों आंनि थाखाय आं आसा खालामाखै मैना फुख्रिखौ आं जुग जुगान्त थांना थागोन बेनिखायनो आं बे मैना फुख्रियाव दा आं गासैखौबो आंनि खहाफोरखौ आं सानाखै रायजोनि जानानैसो आं खामानि मावनो गोसो मोनो आंनि थाखाय आं खामानि मावा जि हागौ आं रायजोनो सम दान होनानै आं थांनो होननानै आं जिउखौ बेजोंनो दैदेनलांगोन होननानै आं सानगासिनो दङ दा मैना फुख्रियाव थानानै गोबां मोजां नांदों जायगाया गोथार जायगा आरो हाजो जायगा नंगौ बेहाय बारहावाफ्रा मोजां आरो बेहाय दा जोंखौ आक्रमण खालामनाय जेरै एम्फौ एनलाफ्रा थाम्फै बेफोरबो खम दङ आरो बेनिफ्राय बेहाय हाग्रा गेजेर नालाय गोबां जन्थुफोरबो फैयो मैदेर फैयो मैदेरा फैनानै न'आवनो हाबफैयो आंजों लोगोसे माब्लाबा थानानै थाङो आरो ओरैनो फैनायाथ' अनेक जेबो सानख'नो हायि बायदि आरो बेनिफ्राय हाग्रानि जुनार बायसाय अमाफोर नुयो मै नुयो गोबां खायफा जुनारफोर लोगो मोननाय जायो आरो बेनिखायनो मैना फुख्रिया बियो हाग्रा गेजेर नंनांगौ जों बेहाय फैबाथाय हाग्रा गेजेर बायसा मोना साननानै नायोबाथाय हाग्रा गेजेर आरो बेहाय आं दा फैनायनिफ्राय बांसिनै आं हारसिङैनो थायो बाबाजिफ्रा बिसोरबो थायो थाबाबो आं बांसिनै हारसिङै थाजायो आरो दा आंहा जेबो दायथ' गैया बे मैना फुख्रियाव आंनि दायथ'आ जाहैबाय आं साब सिखोनता लाखिनाय आरो माबाफोर सोरबाफोर आंनो जितु माबाफोर रायजोनो धोनफोर आंनि आखायाव जितु थाइसे थाइनै होलाङो आं बेफोरखौ रायजोनो गथायनानै दोनो आंनि बेक्तिगत आं बेयाव थाइसेबो धोन लाफेराखै आंखौ दिनै बिसोरबो बुंनो हाया जेहाय आं धोननि थाखाय बेहाय दंफैयो होननानै आं धोरोमनि थाखायसो दंफैयो आं धोरोमनि थाखाय थाफैयाखै बेनिखायनो आं बेहाय किसुमान सैथो बाथ्राखौ आं बुंनो हायो जेब्ला आंहा धोन आं लायाखै बेनिखायनो आं सैथोनि थाखायसो फैदों नालाय आं सैथो बाथ्राफोरखौ मानसिफोरखौ बुंनो हायो आं बेखिनि खामानिखौनो रायजोफोरजों लोगो नांना सहाय होगासिनो दं जि हागौ बे आंनि सहाय होनाय गोहो नङा बेयो आनान गसाइनि गोसो होननानैसो आं बेखौ सानना लायो नोंनिनो सोरजिखांनाय नैबे आन्दा सुबुं सिबियारि जिउ फिसाफ्रा नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौखौ गोरबोजों सैथो फोथायनानै नोंजों सोरजि जाहोना सुबुं जोनोमाव फैनानै नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि सैथो गोथार गियाननि बोर बिनानै खुलुमबोदों दि आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दिनैनि बे बे बोसोरनि भारतनि गोथार रबिबार सानखौ लानानै नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ गोरबोजों सैथो फोथायनानै नों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आन्थुखेरना आखाइखौनो फारौ गंलायना जिउ गोसो मोदोम बावसोमनानै गोथार बावथाय बावनानै खुलुमदों दि आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ अनसाय होदों नायफिनदो बोर सारस्रि होदो दि आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनि बे सोरजि सुखु दुखुनि संसाराव गाबनाय बायनायनि गेजेराव नखरारि संसार लामा हान्थिनायाव नोंनि गोथार गियान मोनाब्ला गैया जोंहा जेनिबो जेथिंबो जेरैबो दे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ हे आफा